बे समावहाय बड'लेण्डनि जिथु राजखान्थिनि हाल-साल बे राजखान्थिनि हाल-सालनि सोमोन्दै आं नोंथांनाव सोंनो नागिरदों जिहेतु बड'लेण्ड नागिरनायाव दिनै बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्तिखौ गोबाङानो बुंनो नागिरदों बे सुक्तिया सुक्ति नङा लाथिख'सो होननानै बे समाव नोंथाङा सासे आबसुनि मावथि हिसाबै आबसुनि बारग' मावथि हिसाबै लेङाइ आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंनो सानो? बे भाइस'फोरा जाय बुंदों बिथांमोना कमप्लिटलि बे राजनैतिक प्रेक्षापटखौ नोजोर होनानै बुंबाय थादों आरो बे राजनैतिक भाइस' बिथांमोना सानदों जे बिटिआर सुक्तिखौ जुदि गनायोब्ला होमबा गावसोरनि जिथु पलिटिकेल पार्टि बै पार्टिफ्रा बियो बेकफुटआव थांगोन आरो बिथांमोना माने आथिखालनि जि बिटिसि इलेक्सन बेयाव हयथ' बिथांमोना देरहानायनिफ्राय हयथ' बाहेरायाव थांगोन बे बाथ्राखौ नोजोर बोनानै गिनानै बुंनाय मोनसे भाइस' होननानै आं बुंगोन खिन्थु बिटिआर सुक्तियाव जाय बिथांमोना बुंदों बिथांमोनाबो बेयाव सुक्ति होदों सुक्तियाव साक्षर होदों आरो बेयाव साखि हिसाबै होदों बिथांमोना दा थोंजोङै बुंनो थाङोब्ला जाय बुंदों जों बिथांमोनखौ मिथियो नङा होमबा दा बिथांमोनहा दिनै गिनाया बेनो जे प्रमद बर'आ कि सिगनेटरि हिसाबै बिटिआर सुक्तिखौ थांनाय 27 जानुवारि तारिखआव जि सुक्तियाव बिथाङा साक्षर होबाय दा बैखौ माखासे सुबुङा गावनि राजनैतिक मुलाम्फानि थाखाय बेखौ गनायनो बादों आरो बेखौ गनायोब्ला बिथाङा राजनैतिकआव जे दिनै बिथांनि जि पजिसन बेयाव हयथ' गाहायाव थांगोन बेखौ गिनायखौ जों नुदों दा बेनि थाखायनो बेखौ लानानै रायजो राजानि गेजेराव गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया बिएससिआवबो बर'नि फाउन्डेसनमोन बियो बर'नि थामोनथा सिनायथिनि थाखाय बिटिसिआव 50% जों मोन्थाइखौ मोन्दों आरो नैबे बिटिआरआव जों 95% बर'नि थाखाय मोनबोबाय दा गतिके बेखौ लानानै गोनो गोथो साननांगौ जेबो गैया जाय बिथांमोना बुंदों बिथांमोना मिथिगौ जे बेयाव गोबां जिनिसा दङ आरो बे दंखौ नुनानै बिथांमोना दिनै गिदों आरो एकमात्र बेल' दिनै बिटिसि इलेक्सन जानायनि थाखाय जाय कि सिगनेटरिस जे बिथांमोना दिनै गुबुन गुबुन माने दोलोनि जाबाय आरो जाय बिथांमोना बुंदों बिथांमोना गुबुन मोनसे दोलोआव दङ दा दिनै बै दोलोफोर जा कि सिगनेटरि प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल सरकारा दिनै गोदान मोनसे सरकार दानो थांगासिनो दं बे थासारिखौ जों बयबो नुदों ससियेल मिडिया पेपाराव नुदों टेलिभिसन स्क्रिनाव नुदों रायजो राजानिफ्राय मत बिनिमय लाना नुदों आइटिसिएल रिपर्टआव मोनखाजोब्बाय जे प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलआ दिनै गोदान मोनसे सरकार दानो थांगासिनो दं बिटिसिआव दा बेखौनो नुनानै बिथांमोना दिनै सले बले कौशले माखासे माने रणकौशल बिथांमोना सृष्टि खालामबाय थादों माने गोदान गोदान रणकौशल बिथांमोना दिनै नाजाबाय थादों नाथाय आं नायदों दिनै नेचाराबो बिथांमोनजों गैया दिनै प्रकृतियाव बिथांमोनजों गैया जेरावबो फेलार जादों बेराफारसेथिं जों नुदों बिथांमोना बिटिआर रेकर्डआव जेबो गैया होनदों खिन्थु गावनो बेयाव सिगनेसारबो होदों बेराफारसेथिं बिथांमोननिनो माखासे माने जायफ्रानोखि जों माने स्टार केम्पेनार बिथांमोना बुंदों जे जों सरकाराव फैयोबा बिटिएडिनि माने नैबे बिटिआरनि जि दफा बेखौ जों मावफुंगोन बिदिबो बुङो कमिसन दानायनि गेजेरजों जिथु सनितपुर आरो धेमाजि बिश्वनाथ बे हाबनायनि खोथा दङमोन बेयाव नोंथाङा बिनि सोमोन्दै मा होननानै फोरमायनो नागिरदों? बेथ' हाबखागोन बेथ' नेसनेल कमिटमेन्ट बेयाव सोसननाय आरो दानख'नाय बे मोननै बेयाव मोनसे दफा लाबोदों बे सोसननाय दानस'नाय प्रभिजन बेयाव दङ दा सोसननायाव बेनो जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ बेयाव सोसननानै कमिसननि जि मोनसे बेयाव रिपर्ट फैगोन बे रिपर्टखौ बेस खालामनानै बेखौ सोनाय जागोन आरो होमबासोना बे बिटिआरनि जिनिखि बाउन्डारि बे हलंगिसिम थांगोन सिमलुगुरिसिम लखिमपुरसिम बे थांगोन आरो बेजोंनो बिटिआरनि जिथु ओनसोल बे बांगोन आरो माखासे जिखिनि बाउन्डारियाव थानाय जिखिनि गामि जायफ्रा 50% दङ जायफ्रा बर' गामि बा सोरबा बर' गामि बिथांमोना बेयाव हाबनायनिबो एप्लाइ खालामनो हागोन आरो सोरबा जुदि ओंखारलांनो नागिरदोंब्ला बिथांमोना ओंखारलांनोबो हागोन दा बे प्रभिजना बेयाव दङ। नैबे समावहाय मोनसे आफाद नुजाबावदों बर'नि गेजेरावहाय सिभिल ससाइटि होननानै बे सिभिल ससाइटिया बिटिआर गोरोबथानि बेरेखायै किसुमान माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों बेयाव नोंथाङा मा बुंनो? आंनियाव बे आफादनि सायाव बारा आइडिया गैया थेवबो आं बुंगोन जे बिथांमोना हयथ' सोरजोंबा पेट्रनाइज मोनदों जायफ्रानोखि बिटिआर रेकर्डनि हेंथा खालामदों बिथांमोननि हयथ' थुलुंगायावनो हयथ' बे दाजानाय आं बे आफाद होननानै सानगोन नाथाय जों बर' हिसाबै दिनै बेखौ नायनांगोन जाय एकर्डखौ लानानै दिनै गुबुन हारिफ्रा बुंदों इसेबां गिदिर एकर्ड मानो बर'फोरनो होखो खिन्थु जों बर'फ्रासो बेखौ लानानै गोजोननो हायियाव बे गमामायैनो साननांगौ मोनसे बाथ्रा जादों आरो बेखौ लानानै जों बर'फ्रा बारा सिन्था खालामनांगौ जेबो गैया दिनै जोंहा बेजोंनो जों बर'जों लोगोसे जों रायजो जानाय बेयाव मथा मथि जोंहा 32 लाख माने जि जनगोष्ठी दङ बिथांमोना दिनै गावसोरनि जि मोनथाय थामोनथा आरो रैखाथिखौ लानानै दिनै आरो गोजोन मोनसे थासारिखौ लानानै दिनै बिथांमोना थांना थानाय मोनसे सिमां नुदों बे समाव जोंसो दिनै बर' हारि हिसाबै जे बिथांमोनखौ लानानै जों गोजोननो हायै मोनसे जि थासारि बुंबाय थादों बेयो जोंनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव एसे गुलाय गुजायखौ सृष्टि खालामदों खिन्थु बेयो पार्मानेन्ट नङा बेयो माने राजनितिकनि आबहावाया बारलांनाय लोगो लोगो नैबे जि बुंनाय बा बिबुंथिफ्रा बेयाव सोलायलांगोन आं बे आसा खालामदों। बेराफारसेथिं जों नुदों दिनै बिपिएफआ मोनब्रै जिल्लानि सिङाव जों मोनजि माने साब डिभिजन दं बेयाव माने बिथांमोना धरना लादों सानबा हाबाफारि लिरथाय लादों दा बेयो मानि बेबो बुंनो थांबा मोनसे ड्रामा बायदि आं नुदों बेखौ फारसेथिं बेराफारसेथिं बिथांमोना इलेक्सना जानाङा होननानै प्रेसार होबाय थादों सरकारखौ
आरो बिथाङा सरकारनिनो अंखिदार नङा होमबा दिनै जों बयबो मिथिगौ COVID-19नि थाखाय इलेक्सनखौ फावसायनाय जादों आरो बेराफारसेथिं बिथांमोना सायाव देखायबाय थादों धरना लानानै जाय बिथांमोना सिगां गोबां माने बेबायदि स्कप मोन्दोंमोन धरना लानो थाखाय आरो दैबानानि जेंना सोलोंथाइनि जेंना मास्टार गैयैनि जेंना राइट्सनि जेंना बै समावथ' बिथांमोना जों रेल लामा होबथानाय राजा लामा होबथानायाव सानसेबो 1 मिनिटनि थाखाय बिथांमोना सम होआखैमोन बै खबर लाफायाखैमोन खिन्थु दिनै गावनि गादि रैखानि थाखाय जि माखासे नाटक खालामबाय थादों जों बेखौ नुदों आरो रायजो राजाया बेखौ बुजियालासिनो थायाखै सिंथिं बिथांमोना सरकारखौ प्रेसार होबाय थादों इलेक्सन जानो नाङा गिनानै आरो साथिं देखायनो नागिरदों रायजो राजानो जे जों देरहानाय पजिसनावनो दङ गतिके जों गियाखै बेखौ देखायनो नागिरदों खिन्थु रायजोफ्रा दिनै बुजिगासिनो दङ बिथांमोना मा खालामबाय थादों थांनाय 17 बोसोराव बिथांमोननियावनो जिहेतु पावाराव दंमोन दाबो आसाम सरकारनि बिथांमोना अंखिदार नङा होमबा दाबो जि गोसो बिथांमोना खालामनो हानांगौमोन खिन्थु बे पजिसनाव बिथांमोना दिनै गावखौ दोनाखै आरो बे जाबाय कमप्लिटलि गावसोर बे 17 बोसोराव मावलांनाय जि गोरोन्थि बेखौ दिनै भुगिगासिनो दङ